थरायना बिथराय सरगियारि गामि बुद्रा हाबि बियाब खाग्राबारि जिल्ला उदालगुरि बाथौ बिबुंसारनि दैदेननायाव आरज मेथाइ बादायनाय हाबाफारियाव बाहागो लानो सिगांबाय। मेथाइनि गिबि सिरि आलो गोजोन रुजु रुमु। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसार। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसार। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसार। निदाननि समाव रंजानाय समाव नोंनिनो जेब्लाबो मदद मोनथों आफा अबंगसार। अखा बांखायाव दै बाना बांग्रिङाव थावरिनो हाथों आफा अबंगसार। बारहुंखायाव सान्दुं गोसायाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसार। रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा अबंगसार। सैथो समायना आब्रु साबना हामना गासैबो आनजादाव उनथ्रिनो हाथों आफा अबंगसार। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसार। निदाननि समाव रंजानाय समाव नोंनिनो जेब्लाबो मदद मोनथों आफा अबंगसार। अखा बांखायाव दै बाना बांग्रिङाव थावरिनो हाथों आफा अबंगसार। बारहुंखायाव सान्दुं गोसायाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसार। रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा अबंगसार। सैथो समायना आब्रु साबना हामना गासैबो आनजादाव उनथ्रिनो हाथों आफा अबंगसार। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसार। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों
अबंग सान आलो गोजोन रुजु रुमु रायजो